खुलुमबाय, गोजोन फुंबिलि। माब्लाबा नोंथाङा दाउखौ बासा बोनाय नुफेरदों? जोबोर नारा नाथा बिरै बिरै, अख्रां बिरै बिरै, दोंफा दोंफा हाग्रा बिलाइ खेबथुमनानै बासाखौ लुफुंनो नाजायो आरो बेबादिनो लुफुङो। गावनि फिसानि रैखाथिनि थाखाय, गावनिबो रैखानि थाखाय बेबादि बासाखौ लुफुङो। नाथाय दुखुनांथाव, माब्लाबा हरखाबै बबेजोंनिफ्रायबा बारहुंखा, अखा दामब्रा फैनानै बै गोख्रों बिखानि थैखौ दै खालामनानै लुफुंनाय बासाखौ थेर बेथेर खालामलाङो। नाथाय मा माब्लाबा नोंथाङा बै दाउखौ दुखु खालामनाय नुफेरदों? मा बिखौ उनदाहा जानानै, खाफाल हमनानै दाहा खालामनाय नुफेरदों? थारैनो नुवाखै, थारैनो नोंथाङा नुवाखै। आरो दाउआ बेबायदि दुखुबो खालामा। बिनि सोलायै आरोबाव फिन दोंफा दोंफा खेबथुमनानै, खेबथुमना लाबोनानै बासाखौ लुफुङो आरो देरहासार जायो आरो गावनि फोलेरखौ रैखाथियै लाखियो। बिदिब्ला जों मानो फिसा फिसा गोरोन्थिनि थाखाय उनदाहा जानानै, खामानिखौ मावनो बानानै, मावनो गारनानै, जालदाब दोननानै, नागारनानै जस्रिनानै थानांगौ? मानो जों फिसा फिसा गोरोन्थि जायोब्लानो, फिसा फिसा फेलें जायोब्लानो मावनायखौ, मावसोमनायखौ एंगारनांगौ? रुवानि खनसे दाननायजोंनो, खनसे सौनायजोंनो दंफाङाबो हायाव गोलैया। हाथुरानि खनसे सौग्रावनायावनो, खनसे बुनायावनो अन्थाइयाबो गावा। बिनिखायनो नोंथाङा जुदि देरहासार जानोब्ला, नोंथाङा जुदि गोजौ सिरियाव सहैनोब्ला, नोंथाङा जुदि अख्रांसिम सहैनो लुगैदोंब्ला, नोंथाङा गोख्रों मावसोमनांगोन। बार बार फेलें जायोबाबो नोंथाङा मावसोमनायखौ दा नागार। फेलेंखौ देरहानायनि खुन्थिया होननानै सानना लानानै नोंथाङा गोख्रोङै मावलां। हे आंनि उन्दै उन्दै, हे आंनि उन्दै उन्दै आंगो फंबाय बिनानावमोन, फरायसा नोंथांमोन, नोंथाङा बे गियानखौ ला। फेलें जायोब्लाबो बै दाउ बादिनो अखाजों, बारजों, बारहुंखाजों, खैफोदजों बासाया बुफ्ले जायोब्लाबो, थेर बेथेर खालामजायोब्लाबो, जाबादि फिन दुखु खालामालासे बासाखौ बोफिनो आरो गावनि थांखिखौ जाफुंसार होयो, बेबादिनो नोंथांमोनाबो नाजा, खस्थ' खालाम, गोब्राब खस्थ' खालाम, बिखानि थैखौ दै खालाम, नाजा, मावसोम, मोजाङै मावसोम, थि लामाजों, थि दिशाजों गोरोन्थि गैयालासे मावलांनो नाजा, बायालासे, दुखु जायालासे मावलांनो नाजा। थारैनो नोंथाङाबो देरहासार जागोन, सानसेबाबो देरहासार जागोन। गोजोन्थों।